खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव मिथिका नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं खोमथा गोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। 68,000 फरायसाफोरा बोसोरसेयाव सानसेबो फरायसालियाव नुजायाखै। सासे उन्दै गथ'साया न'नि इन्जुरजों होसिनजानानै थैदों। बैसागुनि सिगांनो 35,000 लाइमोनफोरा थिसनथाइ मोनगोन बुंदों हिमन्त। आसामाव मन्त्रि एमएलएनि दान बान्थाया 50% बारायनो हागौ। IMDआ बिहारनि गंजि जिल्लाफोराव सारन्थाइ आरो गोबां अखा गोग्लैगोननि सांग्रांथि होदों। अंग ट्रेन्सप्लान्ट रेकेटनि डाक्टारजों लोगोसे 7 सुबुंफोरखौ ग्रेप्टार। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। फोरोंगिरिफोरनि उनाव बेखेबाव फरायसुला फरायसुलिफोर। रायजोनि रोजा रोजा फरायसाफोरा फरायसालियाव नुजाथियाखै। सेक्सा सेटु एपआव सोराङाव फैदों बे जाथाया। मख'नो गोनांदि रायजोनाङै 4,907 फोरोंगिरिफोरा बोसोरसेयाव जिर' एटेन्डेन्स एबा सानसेबो नुजाथियै जाथाया सोराङाव फैनायनि उनाव बेखेबाव 68,000 फरायसुला फरायसुलिफोरा फरायसालियाव सानसेबो नुजाथियैया सोराङाव फैदों। बेखौ नोजोर होनानै फरायसालियाव नुजाथियै फरायसुला फरायसुलिफोरनि सायाव नायबिजिरनो थाखाय सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगुआ बिथोन होदों। रिपर्ट बायदिब्ला सेक्सा सेटु एपआव फरायसाफोरनि प्रफाइल खुलिदोंब्लाबो फरायसाफोरा फरायसालियाव नुजाथियाखै। सोलोंथाइ बिफाननि EIFनि जोहै बे सोराङाव फैदों। बेनिखायनो बेनि सायाव गोख्रों नायबिजिरनो स्कुल इन्सपेक्टरखौ सोलोंथाइ मन्थ्रिया बिथोन होदों। फरायसुला फरायसुलिफोरा फरायसालियाव नुजाथिनायनि उनावबो सेक्सा सेटु एपआव एबसेन्ट दिन्थियोब्ला बेबायदि फरायसाफोरनि प्रफाइलखौ फैगौ 10 आगस्तनि गेजेराव दाननानै होनाय जागोन। बेजों लोगोसे फरायसाफोरा फरायसालियाव फैयैनि उनावबो दासिमबो मुं दानि फरायसाफोरा बेनि फिननाय होनांगोन। बबेखानि सेक्सा सेटु एपआव जेंना नुजाथियोब्ला रायजोनि सोलोंथाइ बिफाननो मिथिहोनो थाखायबो सोलोंथाइ मन्थ्रिया खावलायदों। फरायसालियाव फरायसाफोरनि नुजाथियै हारखौ होबथानो थाखाय सोरखारा राहा लानांगौनि गोनां जादों। नङाब्ला बेनि बिबाङा उननि समाव बांसिनबावगोन। आसाम अरुणाचल सीमा साखाथियाव थानाय बिश्वनाथ जिल्लानि बालिसां पुलिस थानानि साखाथियाव थानाय सेलायखाथि ग्राम पन्चायतआव सासे 8 बोसोर बैसोनि गथ'साया गावनि न'आवनो गेलेबाय थानाय समावनो न'नि इन्जुरा गोलैसिननायनि जाहोनाव दुखुनांथावै जिउ खहा जायो। जिउ गोमानाय सुबुंनि सिनायथिखौ सन्दीप धनबर होननानै सिनायथि होनाय जादों आरो बियो गावनि बिमा-बिफा गैयै समाव न'आव हारसिङै गेलेबाय थानाय समावनो बेबायदि दुखुनांथाव जाथाया सोमजिदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बबेखानि गथ'साखौ हस्पिटालसिम लानानै थांदोंमोनब्लाबो डक्टरा सिगाङावनो थैबाय होननानै फोरमायथिनानै होयो। गोग्लैसिननाय न'खौ प्रधान मन्त्रि आवास यजनानि मोननाय आरो बे न'आ 90% जाबायमोन होननानै मिथिनो मोनदों। हाप्ता मोननैनि सिगाङावसो लुनाय बे न'आ हरखाबै बेबादि गुब्रुनायनि जाहोनाव माबादियै न'खौ लुदों बेनि सोंथि दिखांनायाबो जादों। बेनि अनगायैबो न'खरनि सुबुंफोरा लुनाय खामानिनि सायाव नायबिजिरनो थाखाय गोख्रों दाबि दैखांनाय जायो। रोंगौथिखौ लानानै थिसनथाइ होनाया जोबोद गोरलै बाथ्रा नङा। सम सम दोलोआबो खहा जायो। दोलोनि मावथिफोरा दुखु खालामो दोलोआव थानानैबो साख्रि मोना होननानै। नाथाय जों थिसननायनि हाबाफारिखौ रोंगौथिखौ लानानैनो खालामगोन। ससियेल मिडियानि गेजेरजों बे बाथ्राखौ बुंदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बबेखानि 1 लाख थिसनथाइ होनायनि रादायखौ आबुं खालामनायनि उनाव बेखेबाव बिसायख'थिनि मेलफोराव जों आरोबाव 35,000 साख्रिनि थिसनथाइ होनो रादाय होदों। फैगौ बैसागुनि सिगां 35,000 साख्रिखौ जों होगोन। दिनैनिफ्राय बे हाबाफारिया जागायबाय। बेनिखायनो बयबो मोजाङै फराय आरो थियारि जा होननानै गिबि मन्थ्रिया ससियेल मिडियायाव लाइभ फैनानै बुंदों आरो लाइमोनफोरखौ खावलायदों। गिबि मन्थ्रिया बुंबावनाय बायदिब्ला फैगौ 3 अक्ट'बरनिफ्राय पुलिस थिसननायनि थाखाय फिजिकेल टेस्ट जागायगोन। बेनिखायनो दैबानाया रानलांनायनि उनाव आरो गेलेग्रा फोथारा राननायनि उनाव गासैबो फिजिकेल प्रेक्टिस खालामनो थाखायबो गिबि मन्थ्रिया खावलायदों।
आसामाव बारायगोन मन्त्रि एमएलए नि दान बान्था मन्त्रि एमएलए नि दान बान्थाजों लोगोसे पेन्सनखौबो बारायनो थांखि लादों मिथिनो हानाय बादिब्ला आसामनि मन्त्रि एमएलएफोरनि दान बान्थाया 50% बारायनो हागौ बेखौ लानानै आसाम आयेन आफादनि लेङाइ बुंथिगिरि डक्टर नमल ममिननि दैदेननायाव मोनसे कमिटि दानानै होनाय जादों साथाम सोद्रोमाखौ लानानै बे कमिटिखौ दानाय जादों रिपर्ट बादिब्ला बे कमिटिया दानसेनि गेजेरावनो रिपर्ट गथायनो नांगोन हादरनि गुबुन गुबुन रायजोनि मन्त्रि एमएलएफोरनि दान बान्थाफोरखौ नोजोर होनानै आरो नायबिजिरनानै कमिटिया रिपर्ट थियारि खालामगोन बे कमिटिनि गिबि मेलखौ समबारखालि जथुमनाय जादोंमोन आसाम बिधान सभानि जिएनबि बिल्डिंआव सावरायदोंमोन बे मेलखौ मख'नो गोनांदि थांनाय 2018 मायथाइयाव बारायनाय जादोंमोन आसामनि मन्त्रि एमएलए नि दान बान्थाखौ आरो बे समनिफ्रायनो दासिमबो बारायनाय जाथ'वाखै मन्त्रि एमएलए नि दान बान्था भारतारि बोथोर बिगियान बिफाना मंगलबारखालि बिहार रायजोनि गंजि जिल्लाफोराव सारअन्थाइ आरो गोबां अखा गोग्लैगोननि इसारा होदों बेनि अनगायैबो जुलाइ दाननि थांनाय सानफोरावबो गोबां जायगायाव सारअन्थाइ गोग्लैनायनि जाहोनाव सा 45निबो बांसिन सुबुंफोरा जिउ खहा जादों होननानै मिथिनो मोन्दों लोगोसेनो रायजोनि सिबान गोपालगंज सानजा चम्पारण सुपौल सहरसा मेथेपुरा अररिया पूर्णिया औरंगाबाद आरो किशनगंज जिल्लाफोराव गोबां अखा हानायनि इसारा होनायजों लोगोसेनो बोथोर बिगियान बिफाना पाटना राहातास काइमुर कातिहार चित्तारमाटी मधुबनी बायदि जायगाफोरावबो गोबां अखा हागोननि सन्देह खालामनायखौ नुनो मोन्दों बोथोर बिगियान बिफाना बेनि गेजेराव रायजोनि सुबुंफोरखौ माखासे नेमखान्थिफोरखौ मानिनानै सोलिनो थाखाय सांग्रांथि होदों अखा हाबाय थानाय समाव आबाद फोथाराव थांनाय गिदिर बिफांनि सिङाव थानाय आरो मोब्लिबनि खुन्थिया सेराव थानायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय बिथोन होनाय जादों बाल्मिकी नगर गंडक बैरेज बान्दोनिफ्राय दै हगारनायनि जाहोनाव दासान्दि सा बिहारनि सोनाब चम्पारण आरो गोपालगंज जिल्लाफोराव गोबां सुबुंफोरा दैबानाजों मोगा-मोगि जुजिनांगासिनो दङ रायजो सरकारा दैबानाजों जुजिनांनाय साफ्रोम सुबुंफोरखौ सांग्रांथियै थानानै ओनसोलनि मावफारियाफोरजों जगाजग खालामनो बिथोन होयो दिल्ली पुलिसनि क्राइम ब्रान्चआ मोनसे हादर गेजेरनाङारि ट्रान्सप्लान्ट रेकेटनि डाक्टारजों लोगोसेनो सा 7 सुबुंफोरखौ ग्रेप्तार खालामदों पुलिसनि डिप्युटी कमिशनार अमित गयलआ हमजानाय सा 7 सुबुंखौ बांलादेश अपारेशन मास्टारमाइन्ड होननानै फोरमायथिदों सोद सुलुंनिफ्राय मिथिनायनि गेजेरजों नायबिजिरनायाव दान होग्रा आरो लाग्राफोरखौ बांलादेशी होननानै मिथिनो मोन्दों बे हाबायाव मास्टारमाइन्ड रासेल मुंनि सुबुङा दान होग्रा आरो लाग्रानि गासैबो बिबानखौनो लादोंमोन लोगोसेनो बे जाथायनि खैसाराव गाब्रनाय आइजो डाक्टारखौ सोंलु खालामनो थाखाय पुलिसनि जिम्मायाव लानानै थांनाय जायो मिथिनो हानाय बादिब्ला बे रेकेटखौ 2019 मायथाइनिफ्रायनो सोलिदोंमोन आरो बेबादि ट्रान्सप्लान्ट बानायनाया खेबसेयाव गासै 20 निफ्राय 30 लाखसो रांनि गेजेराव जगाजग जायोमोन होननानै मिथिनो हादों बे आयेन बेरेखा फालांगि खालामनाया बांलादेशनि नेटवर्कजों गोख्रों सोमोन्दो थानायनि थाखाय गोरलैयै फालांगि खालामनो हायोमोन बे जाथायनि सायाव दासान्दि गोख्रों नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ दिनैनि रादाबा एसेनोसै गोजोन्थों